स्निनि माख्रानि आरो बियो दा आसाम इउनिभारसिटियाव इंलिश मेजर लानानै मास्टार्स खालामगासिनो दङ। तामुलपुर जिल्ला एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव फोरोंगिरिफोरनि जथुम्मा खुंदों। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव जिल्लानि आवथायाव थानाय गुदि फरायसालिनिफ्राय लानानै गोजौ फरायसालिनि साफ्रोमबो फोरोंगिरिफोरखौ लानानै फोरोंगिरिफोरनि जथुम्मा सावरायमेल खुंनाय जायो। गाहायै जोंनि बर' फरायसाफोरनो गुन गोनां गोग्गो सोलोंथाइ होनायाव फोरोंगिरिफ्रा गोख्रों बिफाव लानांगौनि थाखाय बे फोरोंगिरिफोरनि जथुम्मा सावरायमेलखौ खुंनाय जायो। तामुलपुर जिल्लानि गरेश्वर जौसिन गेजेरारि फरायसालि आरो तामुलपुर जौसिन गेजेरारि फरायसालियाव बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारि मासि लानानै सामलायनाय बे फोरोंगिरिफोरनि जथुम्मा सावरायमेलाव मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया बाहागो लायो। तामुलपुर जिल्ला एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव खुंनाय बे फोरोंगिरिफोरनि जथुम्मायाव मिरु एबसुनि आखान्थि सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारि, बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि कामेश्वर बर', बिनय कुमार बसुमतारि, गरेश्वर सोलोंथाइ खोन्दोनि BEEO अनसिमा दैमारि, तामुलपुर जिल्ला एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। दिनै खोब मोजांथार हाबाफारि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद जथायै बे तामुलपुर हायार सेकेन्डारियाव गुदि फरायसालिनिफ्राय जागायनानै गोजौ फरायसालिसिमनि प्रिन्सिपाल गाहाय फोरोंगिरिफोर लोगोसे लोगो फोरोंगिरि बिथांमोनखौ लानानै बेवहाय फोरोंगिरिफोरनि मोनसे जथुम लादों आरो बे जथुमाव मोनसे बिथांमोना एजेन्डा लादों जे फोरोंगिरिफोरनि बिमा रावजों फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइयाव मावनो गोनां बिबान बे बाथ्राखौ लानानै मोनसे गोनांथार डिसकासन जादों। बेवहाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा जे जोंनि जायफोर फोरोंगिरिफोरा गुदि फरायसालिनिफ्राय गोजौ फरायसालिसिम दिनै बिमा राव थांनांगौनि थाखाय बा बिमा रावजों फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनांगौनि थाखाय जे बिथांमोना राफोदै गावखौ बावसोमगासिनो दङ, सिनसियारिटि बिथांमोननियाव जि दङ दिनै बे डिसकासनाव नुजादों। बेनि थाखाय आं बिथांमोननो रोजा रोजा साबायखर बावदों आरो बिथांमोननिफ्रायनो जों एक्सपेक्ट खालामो जे फैबाय थानाय समावबो बै फरायसालिफ्रा थांनानै थाथों आरो बै फरायसालिफोराव गुन गोनां सोलोंथाइखौ जोंनि फरायसाफ्रा मोननो हाथों। बेबायदिनो जे जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बर' हारिनिखौ बुहुमाव गेरेमसा हारि गायसननो नाजानाय सासे फरायसाफोरा फोरोंगिरि डक्टर, इन्जिनियार बा समाज सिबियारि दैदेनगिरि, साइन्टिस्ट बायदि मैया जानायनि गेजेरजों मोनसे फुंखा जोंनियाव दाजागोन बेखौ जोङो दिनै मिजिं खालामदों। दा बेखौ मावनो थांनायाव जोंनियाव माखासे मोगा मोगि जानाय माखासे जेंनाफोर दङ जे जोंनि गेजेराव माखासे सांग्रांथि लाबोनायनि खामानि मावनांगौ दङ बिमा बिफानि, फरायसानि बा सिभिल ससाइटिनि। बेनि थाखाय मावनो गोनां जोंहा माखासे बेवहाय माखासे प्रब्लेमफोरखौ जोङो मोनदांदों। बेखौ जोङो मावनो थाखाय जोङो दिनै डिसकास खालामदों। लोगोसे माखासे जेंनाफोरखौ सरकारि भाबै मावनो गोनां दायित्व थाबाय। जे गंसे फरायसालियाव फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनो नांगौब्ला बेवहाय थिग मथे समायाव फरा बिजाब मोनहोनाय बा थोजासे फोरोंगिरि मोनहोनाय बा बिनि इनफ्रास्ट्राक्चार बा बिनि माखासे क' एक्टिभिटिनि माखासे सामग्रि नैबे बुस्थुफोरखौ मोनहोनायनि बाथ्रा जिया थांनाय गोलाव समाव जाबोआखैमोन। दा बेफोरखौ जोङो फैबाय थानाय समाव मोनफुंनो हाथों बेखौ जोङो दिनै मिजिंथिदों। दा जोङो मिथिदों जे बेहाय डिसकासन खालामनायनि गेजेरजों टेक्सटबुकनि बाथ्राखौ जुदि लायोब्ला जे टेक्सटबुकखौ फ्रि मोनो फरायसाफोरा दासो 60% दिनै रिसिभ जादों आरो दाबो 40% माबाया टेक्सटबुकआ दाबो मोनफैयाखै। दा बेखौ जोङो आसाम सरकारनि खाथियाव जोङो आर'ज गाबदों, टेक्सटबुक पाब्लिकेसन बिथांमोननियाव जों आर'ज गाबदों जे समय मथे टेक्सटबुकखौ होनांगौ, मानो होनबा सेसना स्टार्ट जाबाय। बेखिनि बाथ्राखौ बुंदों। जा दिनै बे डिसकासननि गेजेरजों बेखौ जोङो दिनै फोरमान मोनबावदों जे बर' मिडियामा जे सोलोंथाइ बा गुन गोनां सोलोंथाइ लानायाव मेटार जानो हाया, जेंना जानो हाया, बेखौ फोरोंगिरिफोरजों जोङो सावरायनानै जोङो दिनै मिथिदों। मानो होनबा दिनै बेवहाय फैनाय फोरोंगिरिफोर बै फोरोंगिरिफोरनि फरायसालिनिफ्राय पास आउट जानानै बर' मिडियामनि फरायसाफ्रा MBBS पास जानाय, NITआव फरायनाय, सोरबा इन्जिनियारिं पास जानाय बा सोरबा प्रफेसार जानाय गोबांथार बेबायदि बिदिन्थि जोङो दिनै बेवहाय मिथिलायनो मोन्दों, शेयारिं खालामलायनो मोन्दों। बेयो खोब गोजोनथाव बाथ्रा।
दा जेनक जे जोंनि राफोद आरो सांग्रां फोरोंगिरिफोरनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जोंनि फरायसाफोरखौ इयुन जोलै दानो नागिरनाय जे खामानि बे मोगथां महर मोनगोन आंहा मोनसे फोथायनाय दङ आं बेखिनि बाथ्राखौ बुंबाय गोजोन्थों बे माने बेखौनो जोङो बुंबाय थादों बेयो जोंनि मोनसे चेलेन्जेस दैदेनगिरि थाबाय थानाय बा दैदेनगिरि जालांनाय बेखौनो जों आपिल दोनबाय थादों जे जोङो समाजखौ माने गोग्गो खालामनांगौनि थाखाय बा जाथि दानायनि थाखाय जोङो एखे गारांजोंनो रायजो राजाफोरखौबो जोङो खावलायदोंब्ला एखे गाराङानो गावनियावबो सोलिनांगोन गुबुनखौ सांग्रां जानो थिनोबा गावबो सांग्रां जानांगोन गुबुनखौ मावनो होदोंबा गावबो मावनांगोन बे बाथ्राफोरखौनो जोङो माने बयखौबो जोङो खावलायबाय थादों फैबाय थानाय समाव बेफोरखौ बयबो माने सांग्राङै जेखि फिल्डआव थाया मानो जेखि जायगायाव थाया मानो जेखि सिटुवेसनाव थाया मानो जेन जातीयताबाद बे मोनसे सिन्ता आरो मावनांगौआ गावनियावनो बेखौनो सिन्ताखौ लानानै जेन बयबो आवगायलांलाय लायो अब्लानो जेनाखि जे जों दा मोगा मोगि जानांनाय बेखौ जोङो समाधान खालामनो हागोन जोंहा मोनसे फोथायनाय दं गोजोन्थों सार बिटिआर गोरोबथानि बे माने जे जोङो गुन गोनां सोलोंथाइ बा हायार इडुकेसन बा इडुकेसननि थाखाय जों एबसुआ मावबाय थादों जोंल' नङा बर' थुनलाइ आफादाबो मावबाय थादों गुबुनफोराबो मावबाय थादों दा बेवहाय जे फरा बिजाब माने हायार सेकेन्डारि माने 11-12 जे आपग्रेडेड बेवहाय माने आर्ट्सनिया जिहेथु ओंखारबाय बेवहाय साइन्सनि आरो कमार्सनि बेखौ माने स्टार्ट खालामथ'नाय जायाखै आरो बेवहाय माने मा होनदों एडमिसनबो बेवहाय होथ'नाय जायाखै दा बेवहाय टेक्सट बुकआ जेब्ला रेडि जाजोबगोन अब्ला बिनि एडमिसन बेफोरो जागोन दा बेखौ जोङो सरकारजों रायलायबाय थादों गोजोन्थों सरकारा मावगोन होननानै खोथा होदों बियो जोंनि स्टेन्डिं दाबि जायागौमानि जोंनि कन्टिनिउ जे मोनसे डिसकासन दाबि बेखौ जों लांबाय थागोन कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय एचएस थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि एचएस थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4-year आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय FYUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिश बड' एसामिस पलिटिकल साइन्स एडुकेशन इक'नमिक्स हिस्टरि आरो ससिय'लजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनान्स एकाउन्टेन्सि मार्केटिं मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो जेरै कम्पिउटार क्लास स्पोकेन इंलिश कोर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज लाइब्रेरी फेसिलिटिज वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड क्लासरुम एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन